खुलुमबाय आं दिनै जेएसपी एडभाइस 365 चेनेलाव मोनसे गोनां कन्टेन्ट लानानै फैदों। बे कन्टेन्टआव आं स्पेशली तामुलपुरनि सासे राफोद लिरगिरि बिथां फैलाव ब्रह्म लिरनाय मोनसे रायथा गेट पास पलिटिक्स इन बिटिआर रिजन, तारमाने BTC आव गेट पास पलिटिक्स बिनि सायाव बिथाङा BTR थामहिनबा BTC ओनसोलाव आथिखालाव जथाय सरकारजों थानाय बिथां प्रमद बर'नि राजनीति हान्जा UPPL आरो BJPआ BTC ओनसोलनि माखासे समस्तिफोरखौ सीट शेयारिं खालामनानै फ्रेन्डलि भट गेलेनो नाजानाय खोथाया आथिखालाव सोराङाव सफैगासिनो दं। बे खोथाया थारैनो सैथोब्ला UPPL खौ BJPआ माबादि थासारियाव खोलैगोन बेनि सायाव बिथां फैलाव ब्रह्मआ सावरायदों। बेखौनो आङो आंनि जेएसपी एडभाइस 365 चेनेलजों नोंथांमोननो फोरमायनो नाजानाय जाबाय। नोंथांमोना मिजिंथियो नोंथांमोना बे सावरायथुननि जै गेट पास पलिटिक्स इन BTR रिजन बावहाय मा रैस' हाबनानै दं आरो इयुनाव बर'फ्रा माबादि थासारिजों बुसोम जाहैगोन बेखौनो लानानै जानो हागौ बिथां फैलाव ब्रह्म तामुलपुरनि बिथाङा बे सावरायथुनखौ लिरदों। सावरायथुना खोब मेहेरगोनां जागोन होननानै आं मिजिंथियो भिडिअखौ बयबो बर'साफ्रानो नायनानै बिनि मोजां गाज्रिखौ कमेन्ट होलायगोन होननानै आं मिजिंथियो आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदानै फैदों बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै अल नटिफिकेसनखौ दाबायना लानो थाखाय खावलायखानाय जाबाय, जाहाथे गोदान आंनि भिडिअ होनायफ्रा नोंथांमोननि सेरसिम जाहाथे सौहैनो हायो। गेट पास पलिटिक्स इन BTR रिजन खौराङाव मोननाय जादों दि फैगौ विधानसभा बिसायख'थियाव BTC आव BJPआ BPF खौ नागारनानै UPPL जों खौसेयै सीट शेयारिं खालामनानै बिसायख'थिनि देवना बारनो नाजागोन। खौराङाव बुंबावनाय जादों दि BTCनि 5 जिल्लानि गेजेराव रानलायनानै क'क्राझार आरो उदालगुरिखौ BJPआ गाहायै लागोन आरो क'क्राझार आरो चिरांखौ UPPL नो हगारनानै होगोन। गोजौआव मख'नाय खौराङा सैथोब्ला BJPआ UPPL खौ गल सोसिगोन बियो रोखा। मानो होनोब्ला BTC बिसायख'थियाव जाय ओनसोलाव UPPLआ भट मोनाखै बै चिरां आरो क'क्राझार ओनसोलखौ UPPL नो हगारनो नाजानाया BJPनि मिनिथाव खामानि आरो UPPLआ बेखौ गनायनानै लायोब्ला जाम्बा बादिसो खामानि जागोन। फैगौ विधानसभा बिसायख'थियाव BJPआ BTC आव नबकुमार सरनियानि बिसायख'थि खायदाखौ लानानै बिसायख'थिनि देवनाखौ बारनो प्लेन पलिसि खालामदों। BTC आव बर' आरो अबर'नि राजखान्थि दोहौ लाबोनानै नबकुमार सरनिया उथ्रिसारनो हादोंमोन। BJPआबो बे बाराव नबकुमार सरनियानि खायदाजों बर' आरो अनाबर'नि राजखान्थि खालामनानै देरहासारनो सानदों। बेनिखायनो BJPआ गाहायै अनाबर' मैखोम थावनि बाक्सा उदालगुरिखौ सायख'नो नाजादों। मानोना बाक्सा आरो उदालगुरियाव अनाबर'नि भटार अनजिमाया बांसिन। BTR सुक्तिखौ मावफुंनो बर'फोरनो BJP गोनांथि दं। BTR सुक्तिखौ मावफुंनो बर'फोरनो BJP सरकारनि गोनांथि दङ। नाथाय बे सुबिदाखौ लानानै बर' राजखान्थि हान्जाखौ गाफबनो सानग्रा राजखान्थि हान्जाखौ बर' मेलेमजिबि राजखान्थिगिरिफ्रा सम थानायावनो बुजिना लानाया मोजां। मानोना जाय लोगोआ बै लोगोआ बेसो जाय गावजों समान लांफायो, नाथाय गादबना लांग्राखौ लोगो बुङा। जाय राजखान्थिनि गुदियाव सैथोथि गैया बेखौ गोबाव सम फोथांना लाखिनोबो हाखाया। नबकुमार सरनियानि राजखान्थियावबो सैथो गैयामोन, बेनिखायनो गोग्लैसोनो सम नाङाखिसै। नाथाय नबकुमार सरनियानि जोहै बर'नि बेरेखा अनाबर'नि खैसारा आद्रा जाना थालांबाय। बेनिखायनो BJPआ बै अनाबर'नि आद्रा सिमांखौ फिन गाब फुननानै बिसायख'थिनि देवना बारनो सिमां नुदों। BTR सुक्तिखौ मावफुंनायनि खाथिराव बर'फोरा BJPजों लोगो जा, नाथाय बेनि सिगांनो BJPनि बिजाथि महरै बर'फोरखौ होगोन ना होआ बेनि सायाव बर'फ्रा नोजोर होनांगौ। बर'फ्रा मिथिनाया मोजांदि बर' आरो अनाबर'नि गेजेराव
जुजिलायनो लानाय टिकादार नब कुमार सरनिया फेलें जानायनि उनाव बे बाराव गुबुननो टिका होब्लानो बर' आरो अनाबर'नि दावहानि कमान बिबानखौ हेमन्त बिश्व शर्माया गावनो सामलायनो लादों होनना बुंजायो। बेनिखायनो बड'लेण्डआव बर' आरो अनाबर'नि राजखान्थिया जोब्बाय होनना बर'फ्रा सानोब्ला गल जागोन। बेनिखायनो जोंनि खायसे बर' नेताफ्रा बिजेपिखौ बिटिसिआव हाबनो गेट पास होनायानो गावनि आथिं गावनो रुवा खुना लानायजों समान जादों एबा जाखादों। न'खराव बिदा फंबाय एना एनिब्ला बायजोनि सुथुरा जेरै हजोंबा हजों जानानै जोंनाय अराव खिउ लुनानै गावसोरनि सुबिदाखौ दिहुनो, थिग बेबादिनो बर'फ्रा गावजों गाव खौसेथि गैयियाव गुबुन न'खरा गेजेराव हाबनानै सुबिदा लाबाय। हारि आरो न'खरनि जौगाथाय सानग्रा बर'फ्रा गावनि मावबोनाय गोरोन्थिनि थाखायनो दि बेफोरो जानो मोनबाय बेखौ बुजिनो सम जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय, जै बर' हारिनि।